Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माने जोङो हाबा जानो थांनो नागिरदों ओमफ्राय नै जों बेखिनियानो थांगोन जा मुथु आं ओमफ्राय बै मुथुनि लोगो ओमफ्राय जोङो दायो हाबा जानो थांगासिनो माबायावहाय गपाटि होननाय जायगायाव थांगासिनो ओमफ्राय ना आंनि चेनेलावथ' हाबानि भिडिअआ बिराद बुरजा जाबाय आरोना बे दिनैनि हाबाजों 11तासो जाबायदां 11ता ना 12तासो जाबायदां ओमफ्राय सोरबा सोरबा माने हाबानि भिडिअखौ नायनो बालायलायबाय होननानै बुंहरदोंमोन आरोना अबयसे नंगौ नायनोथ' बाखागोन एसेबां हाबानिल' भिडिअ होबा नायनो मानो बाया जानो न' लोगोफोर ओमफ्राय उपाय गैया लोगोफोर हाबाखौथ' जानो थांबाय थायोना आङो ओमफ्राय हाबा जानो थांथ'थ' मेम'रि थाथ'नो आङो भिडिअखौ बानायलांबाय थानाय जायो आरोना भिडिअ बानायनोबो बिराद मोजां मोनथारो नालाय आङो भिडिअ बानायालासे थाया ओमफ्राय दाना जायफोरा आंनि बे हाबा जानो थांनाय भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर जों दायो थांगासिनो आङो भिडिअखौ जागायलांबाय थानोसै ओमफ्राय बे आंनि हाबानि भिडिअआ बेयो माने आं ब्लग भिडिअ बानायग्रोदो आरोना ओमफ्राय बै हाबा जाग्रालाहा आंनो गावसोरनि हाबानि मोनसे भिडिअ बानायनानै हरबावदों बे भिडिअखौ माने आङो इडिट खालामनानै आपल'ड होनांगौ जाहैबाय आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ आङो बेयावहाय दाजाबनाय नंला बेयो आंनि एक्सट्रा ब्लग भिडिअ जासिगोन ओमफ्राय बिसोरनि हाबानि भिडिअखौ आङो एक्सट्रा होगोन आरोना ओमफ्राय दाना जायफोरा दानि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर जोङो हाबाथिलियावहाय मोनफैबाय लोगोफोर बिनिखायनो आङो हाबायाव हाबहैनायनि सिगां मबाइलाव एसे देलायनानै लादों आरोना ससे फायबाय नालाय माबा माबिसो माहाय बारलेवफोर जाबायदां होननानै माने मबाइलाव नायदों आरोना आयना लाबोनायबा मोजां जागौमोन नङा मुथु जागोन ना मुथु दाहाल मिथा खोनासंस्राया जाबाय होनदो ओं ल' होनदो नोङो होनबानो जासिगोन गुड बय ओंख्लायनोसै न' ओंख्लायनोसै दाना लोगोफोर ओमफ्राय हाबहैनोसै हाबायावहाय ओइ आदैमोनसो माथो बिसोरलाय आबैमोनबो नङा ओइले माबाया खुरमा बंसोआनोबा ओइले अके दे नुजानबा देलाय दाहालफोर नुजा एसे स्रां स्रां नुयो
लोंनाया ओमफ्राय कफि होदों आरोना कफिखौ आं लोङो ओमफ्राय लोंनोसै नै माबाखौ खुगाखौ जि गोजा नुथारो नों दालबनालाय अके नै माबा हौवा गोदाननि लोगो मिता दरा ओमफ्राय मिता दराजों एसे भिडिअ लादों आरोना आङो जों गामि खाथिनि नालाय बेनिखायनो नों माखौ बुंगोन नामा माबादि मोनो मिता दरा जानानै आरायबार जाबाय मिता दरा जानाया एबार खनसे जाबावबाथाय हाबा मोनजासिगोन आंनि बर' आंनि मा खबर मा खबर मा खबरहाय मा खबर उन्दुनायसो नामा मा खबरहाय फोजों मोजां इस ओमफ्राय बियो सेल्फि लाग्रा डेक'रेसन ओमफ्राय बेयावहाय जायफोरा सेल्फि लानो गोसो लाहैनो हायोमोन आरोना ओमफ्राय आंनो फार्स्ट लाहैग्रोबाय नामाथाय आंहाथ' बेफोरदियाव बिराद मोजां मोनथारो नालाय ओमफ्राय नैबे आगैया फाख्रा गाननाया बेबो आंनि साबसक्राइबार आरोना ओमफ्राय आंजों एसे फट' लादोंमोन ओमफ्राय नै बियो आंनि कलेजनि लोगोनि बिनानाव ओमफ्राय बियो बिनि फिसाजो मंगलदैनि ओमफ्राय बिसोरबो मंगलदैनि आरोना ओमफ्राय एसे भिडिअ लाबाय आङो हाय लोगोफोर मा खबर मोसा दे मोसा ओंखाम जानोसै ओंखाम जानो फैबायहाय जोंनियावहाय ओमफ्राय मा जागोन आङो अमा बेदर जागोन बुथु बुथु नों मा जागोन बुथु हाबायाव नोंलाय ना जाखायो जाखान बुथुआ ना अमा बेदर जाया खिन्थु अमा बेदर जालाबायनोसै Aneh gitu. Itu banyak aja. Itu banyak juga. Oh. Ya masalah dah. Orang. Nah, itu video kok. Orang masih gede bar. Kamran naik ke. Itu banyak kira. Jalan hai bawah dah. Lelo. नै खाम आरो भाजाल'सो मोनफैदों बेदर मोनफैथ'वाखै बेदर मोनफैबा जानोसै जाबायदि जाबायमोन समान गैया जाबाय नै लोगोफोर जानायखौ जागायनोसै Dalam ini kan? Hah? Dalam ini kan? Masa?
नाबो होदों अमा बेदरबो होदों मोननैखौबो लाखिबाय नाखौबो लाखिबाय अमा बेदरखौबो लाखिबाय Mana kok? अमाखौ मोदोमखौ होलाय मोदोमखौल' मोननैल' होलै जाबाय Ini bilangan kerja apa lah? Oमफ्राय लोगोफोर जानायखौलाय बेसे देखायनो न' आं जानायाथ' दानो इसिबां थाब जाखांखाया नालाय ओमफ्राय आङो जाबाय थानोसै दोनथ'नानै गब गब जानोसै Masa bisa sementara deh berapa pagi dia punya ini Salah, pipi bang, pipi. Suara kayak nak. Mana thằng nữa bây giờ? Má thằng nữa, hả? Má thằng nữa. Start đi bra. Má thằng nữa. Đang có bao nhiêu? Mini này. Bye bye. Thằng nữa đừng xin thằng nữa. Galigan. Oke. Apa itu? Bye bye. Tuzang. Ay. Tunggu. Sampai. Tuzang. Nama mana? Hah? Kucing star. Siapa ini? Roro nih tuh. Ini lagi perang kamsa kambay, okay? Pujan siguro. Apa dia? Dia nung leh, mana leh? Oi, ini lah. Corona. Jawaban yang kita. ओमफ्राय नैबे आगैमोना आंनि साबसक्राइबार ओमफ्राय आंखौ लोगो मोननानै आंजों एसे फट' लादोंमोन आरोना ओमफ्राय आंबो एसे भिडिअ लाबाय ओमफ्राय नैबे गेजेराव जनाय आगैनाबो इउटुब चेनेल दङ प्रिति नामावहाय ओमफ्राय बे आगैनि चेनेलखौबो अननानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो मोनसे कुइसननि एन्सारखौ हरनो नागिरदों माने आङो बेदि बुंखादोंमोन ना सिगाङावहाय कुइसन एन्सारनि भिडिअ बानायनो हायाब्लाबो भिडिअनि गेजेर एक्सट्रा भिडिअनि गेजेरनो कुइसननि एन्सारफोरखौ हरगोन होननानै बुंखादोंमोन ना ओमफ्राय बे कुइसना जाहैबाय आबौआ मा क्रिम फुनो होननानै आंखौ सोंहरदोंमोन ना आं रिप्लाइखौ होबायमोन नामाथाय अब्लाबो आं खोन्थाबावनोसै आङो निभिया क्रिम फोनो बेनोसै आरोना एन्सारा नै हाबायाव अखा हाना होबाय ओमफ्राय डेक'रेसनाव अखा सेरबाय आरोना ओमफ्राय एसे माबा जाबाय आरोना अखा हाना होनानै एसेबांथ' हाद्रायासै एसे हाबाय आरो अखा रासिमोन खोमा हौवा गोदान हिनजाव गोदाना जोंना हाबा जानाया मोनागुलायबाय ओमफ्राय खोमसि जाजोब्बाय आंखौनो नुला दाहाल नोंनि मबाइलखौ लाइट सेरना हो नामाहाय हरलाय हर आं सेरना लाना रायलायनि ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै